गाइस बाबु बिमा पार्ट 2 नि शुटिं सोलिगासिनो दङ दायो मेकआप खालामदों थाब थाब बानायदो दे नै जोंहा मेकआपआ हाबाय लोगोफोर दहाय मोखां नायजाखायामोनब्रा बेना नायजाया जायो जों पुरु सुन्दुरिखा वा दे दे सुन्दुरि दे थाब थाब बानाय दे ब्लंफोर दिनै रंजादों बिथांमोननि शुटिंआ दिनै मानि शुटिं अननानै एसे फोरमायनानै होदो आंनि इउटिउब चेनेलाव हेलौ लोगोफोर माने जोङो दिनैहाय बाबु बिमा पार्ट 2 मिउजिक भिडिअनि थाखाय जों बेयाव फैदों आरो शुटिंनि थाखाय माने जोंनाथ' पार्ट 1 अलरेडि जानानै थांखाबायना लोगोफोर दा जोङो पार्ट 2 खालामबावसिगोन आरो पार्ट 1 आवथ' नोंथांमोना बयबो अनसायदों मोजां मोनदों नङा होमबा बेबायदिनो दायो बे पार्ट 2 आवबो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन होननानै मिजिंथिबाय सङाथ' बिराद मोजां जादों आरो आंनि प्रडाक्सनावनो नुगोन लोगोफोर एमएनए प्रडाक्सनावनो नोंथांमोना रेडि जानानै थाबानो जाबाय नों रुमाव थाबा मा गिखौ मोसायो बेखौ मोसादे मोसानायाथ' मेरला दं गोसोआव फैयाखैलै उदैयाव दं आरोना खुगायाव फैयाखै थै गावा बिलाय दे फन होदो एसे बिराद सिरिनो खननो रोंबाबो दिनै कन्ट्रल लादो बिराद दे नोंनि डायलग होदो दे आं गाजोबो देब्रा हो दावराय हानाय नङा होदे हेल' लोगोफोर माने जोङो बाबु बिमा पार्ट 2 शुटिं खालामनो थाखाय जोङो बेयाव फैदों आरोना बावखुंग्रि थांग्रा लामाखाना बेयो बावखुंग्रि थांग्रा लामाजों फैबाय आरो जोङो माने मा होनोमोनलाय पार्ट 1 आथ' अलरेडि जानानै थांखाबाय नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना बयबो नायखादों नायनानै बयबो नोंथांमोना मोजां मोनदों मोजां मोननानै बयबो एकदमबारे अनसायदों आरोना लोगोफोर आरो दाबो आं आसा खालामो नोंथांमोना दाबो जोंनि बाबु बिमा पार्ट 2 खौ मोजां मोनगोन आरो अनसायगोन बयबो नायदो लोगोफोर आंनि प्रडाक्सनावनो नुगोन आरो एमएन फिल्म प्रडाक्सनाव जोङो जेरैबायदि पार्ट 1 आवहाय जोङो लादोंमोन आदा राजिबजों आंजोंमोन आरो दाबो जों बेयाव जों सानैजोंनोबाव आरो बाबु बिमा पार्ट 2 आवबो नोंथांमोना साफ्रोमबो नाय आरो साफ्रोमबो सापर्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर बाय बाय आं मा चेनेलाव होगोन बेखौ बुंदोंब्रा एसे आंनि बुंखाबाय एमएन फिल्म प्रडाक्सन गेजेर नांबाय दिनैनि शुटिंआ गेजेराव थांबाय देलायगासिनो दङ आरो गोदान फैबावबाय नै जोंहा आर्टिस्टफ्रा सिनियर आर्टिस्ट आयौ ओंखाम जाहोआ प्रडिउसारा दाबो माला ओंखाम जागोन प्रडिउसार थाब थाब जाहोनांगोनलै थाब थाब ओंखाम उखैबाय थाबाय थानो हाया दे माला जाहोगोन ओंखाम एसे बुंनाय बेसेबां रोजा जाखो बेना मेकआपआ नांला बेखौ थांनो हाबाय औ दे एसे सिखारनानै फैसिगोन आखायावनो लालै औ बिजाबो ओरै खालामाबो जागोन आखाइ ओमफ्राय ओरै लाखिनानै
सोलिगासिनो दे सोलिदों माथो बिदि नुदों सोलिगासिनो जोंहा आहा ब्लगा बाहायनो जोबसिगोन नागा नोंनालाय आंना जोबसिगोन स' गाइस आंनिखौ नाय आरोना बेनिखौ दा नाय नागालेण्ड फट' ब्लग गासिबो नायबानो जाबाय नङा आंनाव दावरे ब्लगावहाय बेखौ मोजाङै नुगोन नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय दायो जोंहा बाहायनो जोब्बाय बेहायनो आरो पार्ट 2 बाबु बिमा पार्ट 2 सफैब्ला नोंथांमोना नायदो एमएन फिल्म प्रडाक्शनावहाय बाय बाय